लोगोफोर फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि माइ एक्सपिरियेन्स इउटिउब चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननि सेराव फिन खेबसेबाव गोदान टपिक लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिदों दिनैनि टपिकआनो जाहैबाय मोजां मोननाया सासे सुबुंनि जिउखौ सोलायनो हायो आरो हाया बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननि सेराव सावरायगोन स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो आंखौ हेफाजाब होगोन आंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि जि फैबाय थानाय गोदान भिडिअसफोर बे भिडिअसफोरनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो स' बेल आइकनखौ थुनो दाबाव बेजों लोगोसे लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे आंनि गोसोआव आरो गोदान भिडिअ बानायनो थाखाय थुलुंगा मोनो बेखौ आसा फारिनायजों लोगोसे बारा गोलाव सम लायालासिनो दिनैनि भिडिअखौ थुदो जागायनोसै स' लेट्स गो मोजां मोननाय होनोब्ला जोङो थार गोसोजों मोजां मोनलायनाय बेखौ सानो सासे थार गोसोनि जों मोजां मोननाय सुबुङा अरायबो सासे सुबुंनि जायखौ बे थार गोसोजों मोजां मोनो बै सुबुंनि मोजांखौ लुबैयो थांना थानायखौ लुबैयो बेनि गोजोनखौ लुबैयो बेनि लाइफआव साक्सेस जानायखौ लुबैयो गाव जेखि स्टेजाव थाया मानो जेखि थाखोआव थाया मानो बियो जे सासे गोरिबानो जा सासे खामानि मावग्रायानो जा सासे साख्रि मावग्रायानो जा सासे फरायफुनाय सुबुङानो जा थार गोसोजों मोजां मोनोब्ला जाय थार गोसोजों मोजां मोनगिरि बिथाङा बै सुबुंनि जिउआव थांना थानायनि लामाखौ दिन्थियो थांना थानो थाखाय राहा दिन्थियो आरो लाइफआव साक्सेस जानायनि थाखाय मा खालामो थुलुंगा होयो गोसोआव जेरै सासे हौवासा एबा सासे हिन्जावसा बिथांमोननि गेजेराव मोजां मोनज्लायनाय सोमजिदों नाथाय गोसो गोरबोजों नङा नंखाय गोसो बिथांमोननि गोसोआव बेखौ लानानै बिथांमोना मोजां मोनज्लायो जे समखौ बोरैहाय बारलांगोन बिथांमोननि गोसोआव मा बेखौल' सानो जे मोजां मोननाय नाथाय मोजां मोननाया मानि थाखाय मोजां मोनज्लायो बेखौ मालाबाबो साना बिथांमोननि मोजां मोनज्लायो गिदिंनांगौ बेरायनांगौ लोगो हमलायनांगौ बेल' बिथांमोननि मोजां मोननाय मानो होनब्ला बे थार गोसोजों मोजां मोननाय नङा जाय थार गोसोजों मोजां मोननाय बिथाङा अरायबो इयुन समखौ नायहर इयुनाव जोङो मा खालामनानै जागोन संसाराव जोङो बोरैहाय जोङो संसारखौ जागोन बेनि सायाव सानहरो जायनि थाखाय बिथांमोना सासेया सासेखौ मा खालामो थुलुंगा होलायो जेरै सासे हिन्जावसाया फरायबाय थादों हौवासाया बबेबा खामानिखौ मावनो लादों बै हौवासाया बै हिन्जावसाखौ थुलुंगा होगोन जे फरायनायाव बोरैहाय थुलुंगा होगोन बै हिन्जावसाया फरायनो बादों बेखौ फरायनो थाखाय थुलुंगा होगोन बै हिन्जावसाया कलेजाव थांनो बादों कलेजाव थांनो थाखाय थुलुंगा होगोन बेखौ फोरमायगोन जे नोङो बेफोरबायदि फरायोब्ला बैफोरबायदि फरायाब्ला लाइफआव जोङो साक्सेस जानो हाया बेनि सायाव बिथांमोना बिजिरनानै नायगोन आरो सासे बै हिन्जावसाया बै हौवासाखौ थुलुंगा होगोन जे बे मा खामानिखौ मावबाय थादों बे खामानिया मोजां ना गाज्रि जोङो इयुनाव बेखौ लानानै जोङो थांना थानो गोजोन संसार दानो हागोन ना हाया बेनि सायाव बिजिरना नायगोन बैसोर जादों थार गोसोजों मोजां मोनज्लायनाय थार गोसोजों मोजां मोनज्लायनाय अरायबो इयुनाव गोजोनै थानो थाखाय माबा मोनसे मावनो थाखाय गोसोआव सासेया सासेखौ थुलुंगा होलायनायासो थार गोसोजों मोजां मोनज्लायनाय नाथाय आथिखालाव गोबां सुबुङानो मोजां मोनज्लायनायखौ गाज्रि लामाजों दावबायलांदों गाज्रि लामा फारसे दावखोलांदों मोजां मोननायनि मुंखौ लानानै गोबां सुबुंफोर दं जायफोर बिथांमोना मोजां मोनज्लायनाया गाज्रि बोरैहाय सोरबा मोजां मोनज्लायो रांखावरिनि थाखाय सोरबा मोजां मोनज्लायो धोन दौलतनि थाखाय सोरबा मोजां मोनज्लायो देहानि थाखाय नाथाय बैफोर मालाबाबो मोजां होननानै आङो साननो हाया मानो होनोब्ला मोजां मोनज्लायनायाव बैफोरो सोमजिया लाइफआव जोङो बोरैहाय थांना थानो हागोन लाइफआव जोङो बोरैहाय गोजोन लानो हागोन बैसोर जादों मोजां मोनज्लायनाय नाथाय बैखौ मोजां मोनज्लायनाय होननानै जोङो साना बेखायनो जोङो बयबो गोसो गोरबोजों मोजां मोनज्लायनांगौ मोजां मोनज्लायनायाव जोङो गावनि लाइफखौ दानांगौ मोजां मोनज्लायनायजों लोगोसे जोङो गावनि लाइफखौ बोरैहाय दानो हागोन बेनि सायाव साननांगौ मोजां मोनज्लायनाया ओरैबायदि जिनिस जाय जिनिसा जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सोमजियो गोसो गोरबो जोंनि गोसोआव जेब्ला दुखु मोनो जों बयबो मिन्थिगौ बोरैहाय मोनो दुखु बेयो जादों जोंनि गोसोआव नांनाय दुखु नाथाय जोंनि गोबां सुबुं दं जे गोसो गोरबो बोरैहाय मोजां मोनज्लायो बेखौ मिन्थिया नाथाय दुखुआ बोरै मोनो जे गोसो गोरबोआव बेखौ जों मिन्थिगौ जेब्ला मोजां मोनज्लायनायनि गेजेराव
ओरैबायदिबो मोजां मोनलायनाय सोमजियो जे सासेया सेंग्राया सिख्लाखौ थार गोसोजों मोजां मोनो नाथाय सिख्लाया सेंग्राखौ थार गोसोजों मोजां मोना एबा सिख्लाया सेंग्राखौ थार गोसोजों मोजां मोनो नाथाय सेंग्राया सिख्लाखौ थार गोसोजों मोजां मोनो जायनि थाखाय मोनसे समाव नांज्लायनाय जायो नांज्लायनाय जानायनि गेजेराव जोङो गावस्रालायनाय जायो अब्ला जायखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन बै सुबुंनि गोसो गोरबोआव गोबां दुखु हाबो जेब्ला दुखु हाबो अब्ला जोङो गोबां गाज्रि खामानि मावनो थाखाय मा जायो गोसो जायो जेरैहाय जेब्ला गोसोआव जोंहा दुखु मोनो गोरबोआव जेब्ला दुखु मोनो अब्ला जोङो जेबो खामानिखौ साननो मोना लाइफआव जोङो मा मावगोन जायनि जाहोनाव दिनै गोबां सुबुङा जिउ नागारो सोरबा सासेनि थाखाय सोरबा सासेनि थाखाय जिउआव मा जायो फाग्ला फाग्लि जानानै थानाङो सोरबाया गावनि जिउखौ फोजोबस्रांना लायो गोबाङा गावनि देहाखौ खहा खालामना लायो जायनि जाहोनाव दिनै गोबां सुबुङा गाज्रि लामा फारसे दावखोनायखौ जों नुनो मोनो बेखायनो जोङो मोजां लामाजों थांनांगौ मोजां मोननायखौ लाइफ दानो थाखाय बाहायनांगौ मोजां मोननाया जोंनि लाइफखौ साक्सेस खालामो लाइफआव जोङो दावखोनो हायो बेखायनो मोजां मोनज्लायनाय होननाय सोदोबानो मोनसे गोदै राव आरो बे गोदै रावखौ जोङो गोखै खालामनो नाङा आरो बे गोदै जोङो बिदिनो जोङो मावलांनांगौ बेखौ जोङो आङो बयनिसिमबो आसा फारिनायजों लोगोसे मोजां मोननायखौ मोजां लामा फारसे बाहायनानै गावनि लाइफखौ साक्सेस खालामो इयुनाव जोङो मोजां मा खालामो बोरैहाय संसार दागोन बोरैहाय जोङो दिनै मोजां मोनज्लायनाय जोङो बोरैहाय लाइफखौ दागोन बेखौ जोङो सानहरगोन होननानै आसा फारिनाय थाबाय आङो दिनैनि जे टपिक जे मोजां मोनज्लायनायजों जोङो बोरैहाय जोंनि लाइफखौ सोलायनो हायो एबा मोजां मोनज्लायनाय बोरै सासे सुबुंनि जिउखौ सोलायनो हायो बेनि सायाव दिनै एसे सावरायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो अनसायगोन आरो आंनि बुंथिनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोन बयबो आंखौ निमाहा होगोन आरो लोगोसे आंनि जाफोर गोरोन्थिफोर बे गोरोन्थिखौ आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर मानो होनोब्ला आंहाबो गोबां सोलोंनो गोनां दं बै सोलोंनो गोनांखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिदों आरो एसे सावरायदों बे सावरायनायाव नोंथांमोना बयबो आंखौ हेफाजाब होगोन आरो आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरगोन जे आंनि बुंथिनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा बेखौ आं फोरमायगोन आसा फारिनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ एसेनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर